जेम्स बसुमतारिया जा स्टेटमेन्ट होबाय जे गावलायदों होनना बुंनाय बेखौ रायजोफ्रा खुदिदों जोबोद दुखु मोन्दों बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन बिथाङा बे इरिगेन्ट बियो बेहा खुनु माने माबा गैयै बे खाद्य गियान गैयै बाथ्रा बुंनाय जादों रायजो राजाजों दुखु मोनो रायजो आघात मोनो नंखाय खोथा बुङा बेखौ बुजियाखै दा जार फले रायजोआ बांसिन बिथांखौ खुदिदों रायजोफ्रा दुखु मोननाय फोरमायदों दा बिथाङा अन्तत' खमसे खम घटना जादोंब्ला बिथाङा खबर लाफैनांगौमोन रायजो राजाखौ सोंनांगौमोन मारै जाखो मारै माखो खबर लाफैनांगौमोन ग्राउन्ड रिपर्ट लामानो बियो बाहेराफोरा डाइरेक्ट फरेन डिपार्टमेन्टआ जेखौ बुंबाय बेखौनो बे स्टेटमेन्ट होनाया जोबोद अननाय जादों बे बिराद गाज्रि आरो बिनि स्टेटमेन्टखौ नोजोर होनानै जों बुजिनो हादोंमोन जों बुजिदोंमोन जे बिथांमोनहा नैबे घटनाखौ दोनथ'नो नागारदों बे दायखौ समस्त माने फुंखा बसुमतारियाव होनानै फरेन माने जायनाखि अफिसियेलफोर जायफ्रा गावबाय जायफ्रा गावथारदों जलित दं बिसोरखौ माने दोनथ'नानै बिसोरखौ बासायनो नागिरनायनि मोनसे सक्रान्त मोनसे पलिसि बेबायदि माने पलिसिखौ जों माने बिनि स्टेटमेन्टनिफ्राय जों मोननो थाङो दा गथिखे दिनै जों बेफोर गासै बाथ्राखौ जिल्ला बेंगिरिनि सायाव जों बुंनानै होनाय जाबाय जे जाहाथे खुनु माने पार्सियेल माबा जाया पार्सियेल जाहाथे थरन्त जाया पार्सियेल थरन्त जायोब्ला बे रायजो राजाफोरखौ माने आघातनाय जागोन दुखुनाय जागोन मानोना बे जायगानि रायजो राजाफ्रा गासै मिथिगौ बे घटनायाव खुनुदिन गावलायाखै बे घटनायाव खुनुदिन माने फरेस्ट अफिसियेलखौ गाग्लोबाखै बेखौ बयबो मिथिगौ आरो अस्त्र मोन्दों होननाया नंखायथार बेखौ बयबो मिथिगौ बेनिखायनो दिनै जुदि माने बिसारनि नामाव अस्त्र मोन्दों गावलायदों होनना बुङोब्ला रायजो राजानि माने बेरेखा थांनाय जागोन रायजो राजाखौ आघातनाय जागोन आरो इनजास्टिस खालामनाय जागोन रायजो राजाखौ बेनिखायनो तदन्तखौ जाहाथे माने खोब मोजाङै प्रपारलि जायो आरो खोब मोजाङै जाहाथे माने इम्पार्सियेल भाबै जायो आरो न्याय मोनो जों बेखौ माने जिल्ला बेंगिरिखौ जों बुंनाय जाबाय आरो लोगोसे दाबि खालामबावनाय जाबाय जे जायनाखि दुखुथिया न'खर बे दुखुथिया न'खरा जेबो गैया हाबा जास्लोंनाय बुंनो थाङोब्ला 13 बोसोरनि हिन्जाव दा रानजि थाबाय बे 13 बोसोरनि हिन्जावा गोलाव जिबन दं बे गोलाव जिबनाव माजों बे जिउ खांनो गावनि संसारखौ बोरै जानो आरो सासे फिसा दं 5 बोसोरनि जों बोरै खांनो बे गिदिर मोनसे सोंलु बियो मा खालामनो बेखायनो जोङो डिसिखौ बुंदों जे नोंथांमोना बोरै मा खालामो बे न'खराव 1 कोटि माने रां अनसुंथाइ होनांगौ कम्पेनसेसन होनांगौ बे बाथ्राखौ बुंदों आरो बे माने जायनाखि फुंखा बसुमतारि बिसि बेनो माने मोनसे साख्रि बेनो पार्मानेन्ट बेनो होनांगौ होननानै जों माने दाबि खालामबाय दा बिथांमोना माबा खालामो आरो बेफोरखौ जुदि न्यायखौ जुदि जोङो होनो हायाब्ला न्यायखौ जों होआब्ला जों गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामबाय थागोन प्रटेस्ट खालामबाय थागोन होननानै जों बाथ्रा बुंनाय जिल्ला खुंगिरि हिसाबै जों बुंनाय जाबाय गोजोन्थों।